खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मरिगावआव आइजोखौ एसिड गाग्लोबनाय, पुलिसआ फिसायखौ हमदों। मरिगावनि मयराबारिनि सिङाव थानाय बरथल कछारी गामियाव सासे आइजोखौ बिनि फिसाय आरो बिनि लोगोआ एसिडजों गाग्लोबनानै जोखोम खालामो। खौरां मोननाय बादिब्ला बोलि जानांनाय आइजोखौ मौसुमी सुल्ताना होननानै सिनायथिनाय जादों। बै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थामथि हाबायाव हाबनायनि उनाव बियो गावनि फिसायनि न'आव थांफिननो राजि जायाखैमोन। दायनिगिरि मन्जुर आहमेद मुंनि सुबुङा मौसुमीखौ मोगा-मोगि खालामो आरो सासे लोगोजों लोगोसे बेनि सायाव एसिड खुबैयो। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे गाग्लोबनाया बिनि फिसायजों थांफिनैनि थाखाय जादों। जाथायनि उनाव भुगिनांनाय सुबुङा मयराबारि पुलिस थानायाव अजद होदों, जायनि सायाव बिथा खालामनानै एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों। जाथायनि माखासे घन्टानि उनावनो पुलिसआ मन्जुर आहमेदखौ धिंनिफ्राय हमनो हायो। नैथि दायनिगिरिखौ शाहजाहान आली होननानै मिथिनाय जादों, दासिमबो खारखोमानानै दं। पुलिस हानजाया संदाननाय हाबाफारि जागायदों आरो खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ नागिरनानै हमनो थाखाय सिग्रोमगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि लाल गणेशआव खारबाय थानाय टेम्पुआव अर खामदों। गुवाहाटीनि लाल गणेश ओनसोलाव दावबायारिफोरखौ लानानै थांनाय समाव गंसे टेम्पुआ हरखाब अर खामदों। जेब्ला बे जाथाया जायो अब्ला गारियाव गोबां दावबायारिफोर दंमोन। खाफाल मोजांदि गासैबो दावबायारिफोरा मोनसे गिदिर दुखुनांथाव जाथायनिफ्राय बारग'नो हायो। टेम्पुआ दसेनो आबुङै अर जोंब्लावदों आरो खम समनि गेजेरावनो हांगार जालांदों। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय टेकनिकेल जेंना एबा सर्ट सार्किट जानायनि सन्देह दं। जाथाय जायगायाव थानाय साखिफोरा अजद होदों दि अर खोमोरग्रा टेन्डारफोरा थि समाव जाथाय जायगायाव सौहैनो हायाखै, जायनि जाहोनाव अरखौ खोमोरनायनि सिगांनो गारिआ आबुङै सिलिंखार जायो। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी र'ड रेज, सिलचर लाइमोनखौ गाग्लोबनायनि दायाव सानै हमजादों। 2 जुलाइखालि महाराजा प्रिटु फ्लाइ अभाराव जानाय र'ड रेजनि जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ समबारनि मोनायाव खायो। हमजानाय सुबुंफोरखौ अभिलाष दत्त आरो मेरिन तालुकदार होनना सिनायथि मोननाय जादों। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला दायनिगिरिया सासे थामथि सुबुंजों लोगोसे सिलचरनि सासे लाइमोन अर्घादीप रयखौ हमनानै देहायारि गाग्लोबदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला रयनि गारिआ बिसोरनि गारिखौ अभारटेक खालामनायनि उनाव बे गाग्लोबनायखौ जागायदों। भुगिनांनाय सुबुङा नेमखान्थि बादियै अजद होनायनि उनाव लताशिल पुलिसआ दायनिगिरिफोरखौ 6 जुलाइआव लिंहरो आरो उनाव बिसोरखौ खायो। नायबिजिरनायाव पुलिसआ मोन्नैबो गारि, अर्घादीप रयजों सालायजानाय आरो अभिलाष दत्तजों सालायजानायनि डेशकेम फुटेजखौ नायबिजिरो। फुटेजआ दायनिगिरि बुंनाय दाबिफोरनि उल्था जादों, मानोना पुलिसआ रयनि गिख्रंथावसिन एबा गाज्रि गारि सालायनायनि जेबो फोरमान मोनाखै। भारतीय न्याय संहितानि बिएनएस धारा 126(2), 118(1) आरो 3(5) नि सिङाव सानैनि हेंथायै केस नं 4526 रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि अनगायैबो अभिलाष दत्तआ खोला कामरुपनि बिजेपि एमएलएनि खाथि सोमोन्दो होननानै बुंनानै लादोंमोन, नाथाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अभिलाष दत्तआ भारतीय जनता पार्टी बिजेपिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा बुंथियो। ब्रैथि खौराङाव दङ लखिमपुर पुलिसआ नंखाय रां जाख्ल'नायनि रेकेटखौ हमनो हायो, 6 दायनिगिरिफोरखौ हमनानै लायो। लखिमपुर पुलिसआ जिल्लायाव मोनसे सन्देह गोनां नंखाय रांनि रेकेटखौ हमनो हादों। मावख'गिरिफोरा 6 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो आरो 3 लाख रांनि मोखां बेसेननि नंखाय भारतारि रां जब्द खालामो। 7 जुलाइ मंगलबारखालि गोरोबनानै सिग्रोमनाय जादोंमोन। बे अपारेशना लालुक पुलिस थानानि सिङाव थानाय गोबां जायगाफोराव जादों। पुलिसआ थि खुफिया खौरां मोननायनि उनाव नागिरनायखौ जागायो।
रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला बालिजान आरो बालिटिका ओनसोलफोराव मोनसे हानजाया नंखाय नट बानायगासिनो दंमोन आरो रानगासिनो दंमोन। हमजानाय सा 6 सुबुंखौ आब्दुल रजाक, रियाज उद्दिन, इमरान हुसेन, राजिबुल हक, मुक्तादुल आलम आरो मतिबुर रेहमान होननानै सिनायथिनाय जादों। नागिरनायनि समाव पुलिसआ बालिजानाव थानाय आब्दुल रजाकनि न'निफ्राय 1 लाख रांनि नंखाय नट बोखांनो हायो। बिथांमोनहा बालिटिकायाव थानाय मतिबुर रेहमाननि न'आव आरोबाव 2 लाख रां नंखाय नट मोनदों। दायनिगिरिजों सोमोन्दो थानाय गुबुन जायगायाव गुबुन जेबो नंखाय रां मोननाय जायाखै। पुलिसआ फोरमायो दि दायनिगिरिफोरा साहा लखिमपुर आरो बिहपुरियानि लोगोफोरजों सोमोन्दो दंमोन। बेनिफ्राय मिथिनो मोनो दि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनसे गुवार नेटवार्क दं। अजद होनाय बादिब्ला बे रेकेटआ आयेन बेरेखायै रां खामायनो थाखाय खम बेसेनाव नंखाय रां फानदों। 5थि खौराङाव दङ इजर'आ सा सानजायाव अख्रांमा फोनांजाबखौ गोख्रों खालामनो लेड'आव सेटेलाइट आर्थ स्टेशन गायसननो थांखि लादों। भारतारि अख्रांमा बिजिरसं आफाद इजर'आ 87.82 कौटि रांनि अनुमानित खरसाजों तिनिसुकियानि जारिमिनारि लेड' एयारस्ट्रिपनि खाथियाव मोनसे सेटेलाइट आर्थ स्टेशन केम्पास गायसननो थाखाय साखाफारा जादों, जाय सा सानजायाव भारतनि स्पेस कमिउनिकेशन इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान जागोन। इजर'आ फोसावनाय खौरांनि बादिब्ला बे मावथांखिखौ 730 साननि गेजेराव फोजोबगोन होनना मिथिनो मोननाय जायो। बे सुबिदाया डाटा रानसारनाय, सिगनेल सोलाय-सोल' खालामनाय आरो गुबुन गुबुन ग्रहसाफोरनिफ्राय खारिथि बुथुमनो हानाय बादियै सेटेलाइट फोनांजाबनायाव मदद होगोन। थांखि लानाय बुहुम स्टेशनआ लाथिख'मायाव थानाय फोनांजाब, रिमट सेन्सिं, खैफोद सामलायनाय, बोथोर नायदिंनाय आरो बिगियानारि बिजिरसं हाबाफारिनि मोनसे फारिखौ बांहोनायाव गोनांथार बिफाव लानायनि मिजिंथिनाय जादों। बेयो गासै सा सानजायाव ग्रहसा फोनांजाब बिथायारि दाथायखौ मख'जाथाव महरै गोख्रों खालामगोन होनना साननाय जादों। गावनि बिरोंदामिनारि गोनांथिनि अनगायैबो बे मावथांखिया लुनाय खोन्दोनि समाव जायगानि थागिरिफोरनि थाखाय साख्रिनि खाबु सोमजिहोगोन आरो आरोंदायारि, इन्जिनियारिं आरो हेफाजाब सिबिथायफोराव गोलाव समनि खाबुफोर सोरजिगोन होनना मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीआव ग्रीन सिटी बासजों सौग्रावनानै स्कुटि सालायगिरिया गोब्राबै जोखोम। मैया गुवाहाटीनि पानबाजार ओनसोलनि कटन कलेजियेट रडनि साखाथियाव ग्रीन सिटी बासजों सौग्रावनानै सासे स्कुटि सालायगिरिया गोब्राबै जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला गारि सालायगिरिया कटन कलेजनि फारसेनिफ्राय पानबाजार फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बे जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायनि जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै। खौरां मोननाय बादिब्ला कटन कलेजियेट रड आरो पानबाजारनि गेजेराव थानाय लामाखौ गिलिर गारिफोरनि थांलाय फैलायनि थाखाय होबथानाय जादोंमोन, जायनि जाहोनाव जाथाय जानाय समाव ओनसोलाव बास थानायनि सायाव सोंथि सिखांदों। सौग्रावनायनि उनाव जोखोम जानाय सालायगिरिखौ गारनानै बास सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो होननानै अजद होनाय जादों। पुलिस आरो एम्बुलेन्स सौफैनायनि सिगां बै ओनसोलनि सुबुंफोर आरो हान्थिग्रा सुबुंफोरा भुगिनांनाय सुबुंखौ हेफाजाब होनो थाखाय खारलाङो। गुवाहाटी ट्रेफिक पुलिसआ उनाव जाब्रबथायजों लोब्बा थानाय ग्रीन सिटी बासखौ जब्द खालामो आरो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। 7थि खौराङाव दङ आसामनि धुबुरी जिल्लायाव एन्टि फेग्रा मुवा अपारेशननि समाव पुलिसआ 2 दायनिगिरि ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो आरो नोगोद रांजों लोगोसे सन्देहगोनां साइक'ट्रपिक मुवाफोरखौ जब्द खालामो। फेग्रा मुवा आरो साइक'ट्रपिक फेग्रा मुवा बेसाद फाननायनि सायाव मोनसे थि खौरां मोननाय बादियै बिएन कलेज टाउन आउटपस्टनि मोनसे हानजाया 6 जुलाइ समबारखालि मोनाबिलियाव चटबाजानि ओनसोलाव सिग्रोमो। अपारेशननि समाव पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बा थानाय 2 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ आदाबारि पार्ट 2 नि थागिरि रियाजुल हक आरो धुबुरी पुलिस थानानि सिङाव थानाय आइ.जि. रडनि एजाज शेख होनना सिनायथि मोननाय जादों। उदां साखिफोरनि नुजाथिनायाव सिग्रोमनायाव ट्राइफ्रलिडिन हाइड्रक्लराइड आरो क'डिन कफ सिरापनि गंस्नि बथल, 134 स्पा प्लास केप्सुल, 69 निटकर जि नाइट्राजेपास टेब्लेटफोर आरो 5,000 रां नोगोद रां बोखांनो हायो।
जब्द खालामनाय बेसाद आरो नोगोद रांखौ गावसोरनि आवथायाव लानाय जादों आरो आयेननि सोमोन्दो गोनां दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला साप्लाइ चेनखौ संदाननो आरो आयेन बेरेखा रानसारनाय नेटवर्कजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गोजाम सरायघाट दालांआ थाबैनो फाहामनायनि थाखाय 13 जुलाइनिफ्राय 2 दाननि थाखाय बन्द थागोन। कामरुप जिल्ला खुंथायआ मंगलबारखालि फोसावो दि ब्रह्मपुत्रनि सायाव थानाय गोजाम सरायघाट दालांआ 13 जुलाइनिफ्राय दान 2नि थाखाय गासैबो गारि थांलाय फैलायनि थाखाय बन्द थागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे (NFR) जों सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। बे दालांआव गोनांथार दाथायारि जेंनाफोर सोमजिदों जायनि थाखाय थाबैनो नोजोर होनो गोनां जादों। दालांनि गोलाव समनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय फोसाबनाया गोनांथार। बे समाव रावबो गारिफोरखौ दालां बाहायनो होनाय जानाय नङा। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।